हाय लोगोफोर एसे टेक्निकेल इसुनि थाखाय एसे गोबाव जाबाय नाथाय जायखिजाया समा थांगबायानो आं जेसां समाव बुंदोंमोन आसलते एसां समाव फैनो हायाखैमोन आरो बिनि थाखाय नोंथांमोननि सिगाङाव गासैनिबो सिगाङाव आङो निमाहा बिखायो। थौदो दिनैनि लाइभखौ स्टार्ट खालामनोसै आरो कुवेसना नोंथाङा थाम्बनेइलाव नुनाय बायदिनो हिउमेन बडियाव बेसेबां पार्सेन्टेज दै थायो नोंथांमोना बेखौ गुगोल सार्च खालामनानैबाबो बा जायखिजाया जेरै हागोन नोंथांमोना एन्सारखौल' होनांगो आरो बिनि माने फलखौ मोनगोन नोंथांमोना 500 रां आरो थांनाय लाइभआव आङो जे समाव लाइभ दंमोन बै समाव एक्चुअलि रावबो कारेक्ट एन्सारखौ होआखैमोन आरो जेब्ला लाइभआ जोबखांनानैसो कारेक्ट एन्सारखौ होदोंमोन बिनि थाखायनो माने थांनाय बाराव रावबो एक्चुअलि बै रांखौ देरहानो हायासै आरो बिनि थाखायनो दिनै आरोबाव फैबावबाय आं नोंथांमोनाव सिम्पल मोनसे कुवेसन लानानै आरो कुवेसना बेनो नोंथांमोना थाम्बनेइलाव जा नुदों हिउमेन बडियाव एक्चुअलि बेसेबां पार्सेन्टेज दै थायो आरो बे कुवेसननि एन्सारखौ फिननायखौ होनानै नोंथांमोना लोगो लोगो देरहानो हागोन 500 रां आङो दा 10 मिनिट्सल' बे लाइभआव थागोन आरो लाइभआव थानाय समावनो नोंथांमोना बे कुवेसननि फिननायखौ होनांगौ। थौदो नाथाय लाइभआव रावबोआनो फैयाखै दाबो सासे फैदोंमोन थांबाय मा खोन्था जोंनि आसामावलाय उन्दुजोब्बाय नामा मानसिफोरालाय। हाय हेलौ हेलौ आচ্ছা जायखिजाया आं कुवेसनखौ खनसे खोन्थाबावनोसै जोंनि हिउमेन बडियाव बेसेबां पार्सेन्टेज दै थायो बेनि एन्सारखौ नोंथांमोना होनांगौ आरो नोंथांमोननिनो सासे लाखि सासे मानसिया देरहानो हागोन 500 रां सिम्पल कुवेसननि एन्सारखौल' होनानै नोंथांमोना देरहालांनो हागोन 500 रां फटाफट फै नोंथांमोना आंजों जुरि फै लाइभआव आरो एन्सारखौ होनानै नोंथांमोना लाना थां 500 रां कुवेसना जाबाय हिउमेन बडियाव बेसेबां पार्सेन्टेज दै थायो आरो सिम्पल कुवेसन जायबो बेफोर एन्सारखौ नोंथांमोना गुगोल सार्च खालामनानैबाबो बे माने फिननायखौ होनांगौ आरो बे फिननायखौथ' गोबाङानो माने एन्सारखौ होगोन नाथाय बिनि गेजेराव सासेयाल' मोनलांगोन 500 रां सासे लाखि सुबुङा आरो बे 500 रांखौ जाय मोनगोन आङो लास्टाव खोन्थागोन नोंथांमोननो जनायगोन सोर देरहादो गतिके फै लाइभआव फैनानै नोंथांमोना देरहालां 500 रां सिम्पल कुवेसननि मोनसे फिननाय होनानै आरो कुवेसनानो जाबाय हिउमेन बडियाव बेसेबां पार्सेन्टेज दै थायो दासिमबो रावबो एन्सार होआखै आरो जुदि सासेल' सुबुङा कमेन्ट्सआव बे एन्सारखौ होयोबाथाय बे सासेयानो 500 रांखौ मोनलांगोन फटाफट नोंथांमोना एन्सार होलां आरो जुदि गोबां सुबुंफोरानो एन्सारखौ होयोबाथाय बेनि उनाव बेफोरनि गेजेराव सासेयाल' मोनलांगोन बे 500 रांखौ फटाफट नोंथांमोना फै लाइभआव आंजों आरो लोगोसे जुरि आंजों जइन जानानै 10 मिनिट्सल' दं आङो 10 मिनिट्सनि उनाव एन्सार होबाबो माने कुनु खामानि फैनाय नङा नोंथांमोना कमेन्ट्स बक्सआवल' लिरनांगौ बे कुवेसननि एन्सारखौ आरो दान्दिसे उनावनो आङो नोंथांमोनखौ इमेलजों कानेक्सन खालामनानै नोंथांमोननिफ्राय गुगोल पे फन पे जि दोङो बिनि नाम्बारखौ लागोन आरो लानानै नोंथांमोननो बै 500 रांखौ हरगोन गतिके फैदो आंजों लाइभआव आरो जि आं सोंनाय हिउमेन बडियाव बेसेबां पार्सेन्टेज दै थायो बेखौल' नोंथांमोना फिननाय होनांगौ आरो दासिमबो 5 मिनिट थांबाय आरो 4 मिनिट्सल'सै आं 4 मिनिट्सनि उनावनो बे लाइभआ बन्द जालांगोन आरो कुवेसननि एन्सारखौ नोंथांमोना बे लाइभ थासान्दियावल' होनांगोन
जुदि उनाव लाइभआ जोबनायनि उनाव नोंथांमोना कुइसननि एन्सारखौ होबा जानाय नङा आरो सिगांबो बेफोरबायदिनो नोंथांमोना मावदों। आङो जेब्ला लाइभआव दंमोन रावबो एन्सारखौनो होआसै आरो जेब्लानो लाइभखौ जोबखांनानै आङो भिडिअखौ पाब्लिश खालामनानै होदोंमोन बिनि उनावसो गासैबो माने एन्सारखौ कमेन्ट्सआव हरदोंमोन। गतिके फै नोंथांमोना आरो सिम्पल कुइसननि एन्सारखौ होनानै नोंथांमोना देरहालां। कुइसना नोंथांमोना थाम्बनेइलाव नुनाय बायदिनो हिउमेन बडियाव बेसेबां पार्सेन्टेज दै थायो बेखौ नोंथांमोना गुगोल खालामनानैबाबो जेरैखि जाया नोंथांमोना फिननायल' होनांगो आरो बै फिननायखौ होनांगो कमेन्ट्सआव। आरो कमेन्ट्सआव जेब्ला हरगोन आङो बै कमेन्ट्सआव जाय सुबुङानो देरहागोन बेनो आङो रिप्लाय हरफिनगोन आरो रिप्लाय हरनानै बिथांनि जि गुगोल पे फन पे नाम्बार दङ बै नाम्बारावनो बे 500 रांखौ सोना हरनाय जागोन। गतिके फै आंजों जुरि आरो मात्र 3 मिनिट्सल'सै 3 मिनिट्सनि गेजेरावनो नोंथांमोना एन्सारखौ होनांगो आरो आं गले गले खोन्थाबाय दङ आङो लाइभ थासान्दिल' नोंथांमोना एन्सार होनांगोन। बिनि उनाव एन्सार होबा जेबो मुलाम्फा जानाय नङा। गतिके फै नोंथांमोना लाइभ थानायावनो 10 मिनिट्सल' आं लाइभआव थागोन। अलरेडि 6:30 सेकेन्ड जालांबाय, 6 मिनिट 30 सेकेन्ड जालांबायानो दसेल'सै। नोंथांमोना गुगोल खालामनानै होयो, जेरै होयो फिननायखौल' होनांगो। आरो कुइसना जाबाय हिउमेन बडियाव बेसेबां पार्सेन्टेज दै थायो आरो दासिमबो सासेबो बै माने एन्सारखौ फिननायखौ होआखै। कुइसननि फिननायखौ मिथिया, रावबो गोरोङानो गैला नामा जोंनि माने बर'फोरनि गेजेराव मिथिनानै मोनला। गतिके फैदो जि सानैसो दोङो नोंथांमोनानो हो आरो सासेल'आ कमेन्ट्स हरबाबो बै लाइभ थासान्दियाव सासे सुबुङा कमेन्ट्स हरबा बे सासेयानो बे 500 रांखौ देरहालांगोन। आरो लाइभ थासान्दियावल' नोंथांमोना बे कुइसननि एन्सारखौ होनांगो। उनाव होबा जेबो मुलाम्फा जानाय नङा। दानो फटाफट कमेन्ट बक्सआव बै कुइसननि एन्सारखौ हो, हिउमेन बडियाव बेसेबां पार्सेन्टेज दै थायो। सिम्पल कुइसन। नोंथांमोना गुगोल जाय रोङा, जायफोरा रोङा नोंथांमोनखौ आङो गले गले खोन्थाबाय दङ गुगोल सार्च खालामनानैबाबो बे कुइसननि एन्सारखौ हो आरो देरहालां। 500 रां फटाफट फै आरो फैनानै कुइसननि एन्सारखौ होनानै नोंथांमोना देरहालांनो हागोन। 500 रां फटाफट फै आरो बे आंनि जि लाइभ बेफोरबायदि लाइभआ कन्टिनिउ सानडे नोंथांमोना 7 बाजियाव नुनो मोनगोन आरो कन्टिनिउ सानडेआव बेफोरबायदिनो आङो मोनसे कुइसन लानानै फैगोन नोंथांमोननि थाखाय आरो बै कुइसननि एन्सारखौ होनानै नोंथांमोना देरहानो हागोन। सासे लाखि मानसिया 500 रां एभ्रि सानडे। नाय लोगोफोर, आजिखालि जुगाव सुबुंफोरा जेसेबां इउटिउबार दं बा फेसबुकजों रां खामायबाय दं, गावसोर निजेनि थाखायल' खामायबाय दोङो। आं सानदों मा नोंथांमोननि जि माने गेजेराव बेफोरबायदि आङो उइकलि मोनसे चेलेन्ज लाबोबाय थाबा लासै लासै आंहा दा गोदान, आंबो इमान माने गेदेर इउटिउबार जायाखै, थेवबो आं सानदों मा नोंथांमोननो बेफोरबायदिनो चेलेन्ज लाबोबाय थाबा माने लासै लासै नोंथांमोनाबो एसे रां मोननायनि माने भिडिअ नायनानै रां मोननायनि बा खामायनायनि मोनसे लामा ओंखारो। आरो हप्तासेयाव 500 रां आङो माने होनो होननानै सानदों बे इउटिउबनि गेजेरावनो। गतिके दासिमबो सासेबो सुबुङा माने आंनो कमेन्ट्स हराखै। मा खोन्था आङो बुजिनानै मोनासै। सासेबो सुबुङा आंनो माने एन्सार होआसै बे कुइसननि जे हिउमेन बडियाव बेसेबां पार्सेन्टेज दै थायो। आच्चा गैला, दिनै आरो 30 सेकेन्डल'सै, आं 10 मिनिट्स हाफ एन आवारनि आङो माने सिगां माबायाव होदोंमोन, नाथाय आङो दिनै एसे टेकनिकेल इसुनि थाखाय फैनो मोनासै 7 o'clockआव। आङो 7 बाजियावनो माने लाइभआव फैनो गोनांमोन आधा घन्टानि थाखाय, नाथाय एसे प्रब्लेम जानानै बै टेकनिकेलि माने लाइभआ जाथ'वाखैमोन। जेमान माने सेस्था खालामबाबो, नाथाय लास्ट टाइमाव जाहैनायसै आरो बेनि थाखायनो आङो टाइमा माने गोबाव जालांगोन नालाय अनलि 10 मिनिट्सनिल' लादो। गतिके जाय देरहादो, दा नोंथांमोना सासेबो सुबुङानो एन्सारखौनो होआसै। गोबाङानो लाइभआव फैनानै एन्सार होआसै। मा खोन्था मिथिया हिउमेन बडियाव बेसेबां पार्सेन्टेज
दै थायो होननानै आङो सोंदोंमोन आरो बिनि एन्सारखौ सासेबो सुबुङा हरासै, रावबो लाइकबो मोनसे खालामासै। मा खोन्था आंनि सायाव फोथायनाय गैया ना मा माने आंखौ ओरैनो फ्रड खालामदों होननानैसो सानदों नामा मिथिया। आच्ছা जायखिजाया आं बिदिनो नेक्स्ट उइकआव नोंथांमोनजों लोगो मोनफिनगोन। गोजोन्थों।